खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मिरु सरकारजों दैथायहरजानाय अक्सिजेन एक्सप्रेसआ मैया गिबि खेबनि थाखाय आसामाव सफैजेनबाय बे अक्सिजेन एक्सप्रेसजों मैया 80 मेट्रिक टन अक्सिजेन लाबोनाय जादों जामशेदपुरनिफ्राय खारजेननानै गुवाहाटीनि आमिनगावसिम खारबोदों बे अक्सिजेन एक्सप्रेसआ गुवाहाटीनि आमिनगावआव सौफैनाय लोगो लोगोनो अक्सिजेन एक्सप्रेसखौ नायगिदिंहैदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे मिरु सरकारा अक्सिजेन दैथायहरनानै आसामनि अक्सिजेन लाखिग्राखौ गोख्रों खालामनायनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांखौ साबायखर बावहरदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मिथिहोबावनाय बायदिब्ला अक्सिजेन एक्सप्रेसआ सप्तायाव खेबनैयै आसामसिम खारबोगोन COVID-19 नि थाखाय होनाय लकडाउनखौ लानानै बिबानाव थानाय माखासे पुलिस प्रशासना गावसोरनि गोहोखौ गोरोन्थियै बाहायदों थांनाय दान मोनसे सिगां त्रिपुरानि DMआ जुलि सोलिफुबाय थानाय समाव फैनानै फुजारि आरो हौवा गोदानखौ लाफानानै गासैखौबो बुग्लुं बुसि आरो बोज्रेद खालामनानै गावनि गोहोखौ गोरोन्थियै दिन्थिफैदोंमोन दा फिन UPनि उन्नाव जिल्लायावबो जादों पुलिस प्रशासननि दादागिरिया पुलिस प्रशासननि बुनायजों सासे मैगं फानग्रानि जिउ खहा रिपर्टनि बायदिब्ला UPनि उन्नाव जिल्लायाव फैजल हुसैन 18 बोसोर बैसोनि सासे सेंग्राया COVID-19 नि आयेन सिफायनानै मैगं फानदोंमोन बेयावनो पुलिस प्रशासना बिथांखौ गोबां खेब सोबाग्रोदों आरो उनाव पुलिस थानासिम लानानै थांदों पुलिस थानायाव लांनानै गाज्रि बुग्लिनायनि उनाव बिथां फैजल हुसैननि देहाया लोरबां जानायलाय बिथांखौ उनाव पुलिसफोरा देहा फाहामसालिसिम लांदोंमोन नाथाय बिथां फैजल हुसैना देहा फाहामसालियावनो जिउ खोमाहैदों बेबायदि दुखुनांथाव जाथाय जाखांनायनि उनावनो फैजल हुसैननि नखरनि सुबुंफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा फैजल हुसैननि गोथै देहाखौ लानानै लामायाव सोमावसारदोंमोन आरो पुलिसनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदोंमोन लोगोसे फैजल हुसैननि नखरा रांखावरि बिथिङाव जोबोद लोरबां आरो नखराव बिथाङाल' रां खामायग्रामोन बेनिखायनो रांनि अनसुंथाइ होनो थाखायबो खावलायदोंमोन ओनसोलनि सुबुंफोर आरो नखरनि सुबुंफोरा गोख्रोङै सोमावसारनायनि उनावनो दायनिगिरि सानै पुलिस मुङा कनस्टेबल विजय चौधुरी आरो सीमा भट्ट आरो गुबुन सासेया हमगार्ड मुङा सत्य प्रकाश साथामखौबो सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै ASP शशि शेखर सिंह बिथाङा मिथिहोदों बिटिआर ओनसोलाव फिन गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों बिटिआर ओनसोलखौ हाथियार उदां खालामनो थाखाय थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जानानै बेनि गेजेरजों हाथियार गथायनाय जादोंमोनब्लाबो बिटिआर गोरोबथा जानायनि बोसोरसे जास्लाबियावनो फिन बिटिआर ओनसोलाव हाथियार दैग्रा आफादा जोनोम जाफिनदोंमोन बिनि अनगायैबो गोजोननि गोरोबथा बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो बिटिआर ओनसोलाव हाथियार बोखांनाय आरो गुलि गावनाय जाथाया जोबनानै थाङाखै सानसे सिगां बाक्सा जिल्लानि तामुलपुराव UPPLनि मावखुलि नेहाथारि कादेश मुसाहारि बिथांनि न'नि लांगोनायाव सिनाय मोनै दुथांफोरा मोनानि 9:30 रिंगासोआव गुलि गावहरदोंमन बे जाथायनि सायाव तामुलपुर पुलिस थानायाव केसबो होनाय जादोंमोन बे केसनि सायाव बिथा खालामनानैनो तामुलपुर महकुमानि पुलिस मावख'गिरि असीमा कलिता तामुलपुर पुलिस थानानि पुलिस मावख'गिरि दरङामेला आउटपस्टनि IC आरो कुमरिकाटा आउटपस्टनि IC बिथांमोनहा जथायै अपारेशन खालामदोंमोन बे अपारेशन खालामनायावनो बिथांमोनहा तामुलपुरनि भारत भुटान सीमानि सान्तिपुर दरङा दैसा सेराव फबनानै दोननाय गोबां बिबांनि हाथियार मोननो हादों हमनो मोननाय हाथियारफोरा जाहैबाय मोनजि हेन्ड ग्रेनेड 9mm पिस्टलनि गरद' गोथां गुलि AK-47 नि मेगजिन AK-47 नि गर 235 गोथां गुलि मोनगु ग्रेनेड सेफ्टि लिभार मोनथाम डिटोनेटर आरो गंसे रिभल्भार बे जाथायजों सन्देह खालामनानै दासिम साब्रैखौ हमनो हादों मुंफोरा फारियै बेताल मुसाहारि 39 बोसोर बैसोनि बिलास इसोआरि 28 बोसोर बैसोनि सोमावसार मुसाहारि 31 बोसोर बैसोनि आरो कीर्तिराज बसुमतारी 24 बोसोर बैसोनि मख'नो गोनांदि UPPLनि दैदेनगिरि कादेश मुसाहारिनि न'नि लांगोनायाव गुलि गावनाय जाथायाव बिथांमोननि आखाइ दङना गैया दासिमबो रोखा जाथ'वाखै नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ CBSE क्लास 12 नि आनजादखौ जुलाइ दाननिफ्राय खुंनो थांखि लादों बे खोथाखौ मिथिहोदों आसाम सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनोज पेगु बिथाङा फोरमायथिदों दि मैया मिरुनि 7 मन्थ्रिफोर आरो गासैबो रायजोनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिफोरनि गेजेराव भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों सावरायलायनाय जादोंमोन
बे सावरायलायनायाव बिथांमोनहा CBSE क्लास 12 आरो रायजोफोरनि हायर सेकेन्डारि आनजादनि सायावनो सावरायलायनाया जादोंमोन। बिथां रनज पेगुआ मिथिहोदों दि CBSE थाखो 12नि आनजादखौ जुलाइ दाननिफ्राय खुंनो हागौ आरो 5 सेप्तेम्बराव फोजोबहैनो हागौ। लोगोसे COVID-19नि थासारिखौ नायनानै आनजादनि फर्मेट आरो शेड्युल जेरै आनजादा माबोरै खुंजागोन, मोनबेसे आयदानि सायाव आनजाद जागोन, फरायसाफोरनो माबायदि मार्किं एबा इभेलुएसन होनाय जागोन बिनि सायावबो सावरायलायनाया जादों होननानै फोरमायथिदों। CBSE थाखो 12नि आनजाद आरो हायर सेकेन्डारि फाइनाल इयार आनजादा आलदाब्लाबो CBSE थाखो 12नि बायदियैनो HS फाइनाल इयार आनजादखौबो खुंनाय जागोन होननानै मिथिहोदों आरो गासैबो आनजादखौनो 5 सेप्तेम्बरसिम फोजोबहैनो हागौ होननानै मिथिहोदों बिथां डक्टर रनज पेगुआ। लोगोसे CBSE थाखो 12आव जेरैबायदि मार्किं एबा इभेलुएसननि फर्मुला बाहायनाय जागोन थिग बेबायदिनो हायर सेकेन्डारि फाइनाल इयारनि आनजादनि थाखायबो एखे मार्किं एन्ड इभेलुएसन फर्मुलाखौ बाहायनाय जागोन होननानै मिथिहोदों। जाहाथे उननि समाव गोजौ थाखोनि थाखाय एडमिशन लानायाव CBSE आरो काउन्सिलफोरनि गेजेराव जेबो फारागथिया फैया। बेनिखायनो गासैबो फरायसाफोरखौ आनजादनि थाखाय थागथियारि जानानै थानो थाखाय खावलायदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङा। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादखौ सेबाया सिगांनि समनिफ्रायनो खुंगोन होननानै मिथिहोखादों। COVID-19नि थासारिया मोजां जायोब्लानो आनजादखौ खुंनाय जागोन। लोगोसे आनजाद खुंनायनि 15 सान सिगांनो नटिस फोसावगोन आरो आनजाद जोबनायनि 20 निफ्राय 25 साननि उनावनो रिजाल्टखौबो फोसावनाय जागोन होननानै मिथिहोदों। कार्बि आंलंनि एनकाउन्टाराव 7 DNLF उदखारिफोरखौ गावथारनो हादों। मैया फुंनि समाव आसाम नागालेण्ड सिमा कार्बि आंलं जिल्लानि धोनस्री ओनसोलाव आसाम पुलिस आरो आसाम राइफला गोख्रोङै एनकाउन्टार खालामदोंमोन। बे एनकाउन्टार खालामनायावनो DNLFनि 7 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। 7 DNLFनि उदखारिफोरखौ गावथारनो हानायनि अनगायैबो बिसोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारफोर हमनो हादों, जेरै गंथाम AK-47 राइफल, गोबां बिबांनि गुलि बारुद बायदिफोरखौ हमनो हादों। लोगोसे हाथियार दोनग्रा बाक्सुबो हमनो हादों। बाक्सा जिल्लायाव आइजोफोरा गाज्रि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय गोदान सोरखारि नङै फसंथान दादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गथ'साफोरनि सायाव बायदिसिना जेंना जेरै उन्दै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय, बुथारनाय, मावरिया गथ'साफोरखौ सोलेरारि आरो गोसोआरि दुखु मोनहोनाय, उन्दै बैसोआवनो हाबा होनाय, फेग्रा बेसाद बाहायनाय बायदिसिना जेंनाफोरनि सायाव नोजोर होनानै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय केसि डिग्री कलेजाव मैया रबिबाराव रोंखा-राखा आइजोफोरा COVID-19नि नेमखान्थिखौ फालिनानै मोनसे सावरायलायनाय जिरायदोंमोन। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा सोरखारि नङै मोनसे फसंथान दानाय जादों। बे फसंथाननि मुंखौ बिथांमोनहा गथ'सा रैखाथि फसंथान सापागुरि कक्लाबारि आनसलिक कमिटि दोननाय जादों। मख'नो गोनांदि बे फसंथानखौ ओनसोलनि गथ'साफोरनि सायाव गोबां इनाय खालामनाय, आथोनारि गाज्रि नोजोर, सोलेरारि आरो गोसोआरि दुखु मोनहोनाय, उन्दै बैसोआव हाबा होनाय आरो बायदिसिना बांबोबाय थानाय गाज्रिफोरनि हेंथायै गसंनो मोनसे सोरखारि नङै फसंथाननि गोनांथिखौ नोजोर होनानै बे फसंथानखौ दानाय जादों। बे फसंथाननि आफादगिरि महरै मुस्रिमा लीला बसुमतारी आरो नेहाथारि महरै मुस्रिमा दुलुरानी बर' बिथांखौ सायख'नाय जादों। लकडाउननि समाव आयेन सिफायनायनि थाखाय डिस्ट्रिक्ट कालेक्टरा सासे मानसिखौ सोबानाय आरो आब्रुथि गैयै आखु दिन्थिनायनि थाखाय सासपेन्ड खालामजाबाय। बे जाथाया जादों छत्तीसगढ़नि सूरजपुराव। खौरांनि बायदिब्ला सासे मानसिया गावनि बिबैनि थाखाय मुलि लायनो ओंखारबोदोंमोन। बेयावनो डिस्ट्रिक्ट कालेक्टरा बिथांखौ सोबादों। बे जाथाया CCTV केमेरायाव सेबखांजादों। CCTV फुटेजनि बायदिब्ला बिबैनि थाखाय मुलि लायनो फैनाय सेंग्राया बिबैनि मुलिनि प्रेसक्रिप्शनबो दिन्थिदोंमोन। नाथाय डिउटि होबाय थानाय सूरजपुरनि डिस्ट्रिक्ट कालेक्टरा बेफोरखौ नायालासे गिबियावनो सेंग्राखौ सोबादों, सेंग्रानि मबाइलखौ गारख्रुबदों आरो गावनि टीमखौबो सेंग्राखौ बुनो बिथोन होदों। CCTVआव सेबखांजानाय बे फुटेजआ ससियेल मिडियायाव गोसारखांनायनि उनावनो सूरजपुरनि डिस्ट्रिक्ट कालेक्टरखौ छत्तीसगढ़नि चिफ मिनिस्टारा सासपेन्डबो खालामबाय। लोगोसे डिस्ट्रिक्ट कालेक्टर रणबीर शर्मायाबो रायजो राजानाव निमाहा बिनो गोनां जाबाय। जोबनायाव हमजाबाय खारखुमानानै थानाय अलिम्पिक मेडेल देरहागिरि सुशील कुमारआ। थांनाय 18 मेआवसो दिल्ली पुलिसआ सुशील कुमारनि खौरां हरनो हायोब्ला 1 लाख रां होनाय जागोन होननानै फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 4 मेआव भारतनि मुंदांखा खमलायग्रा सुशील कुमार आरो बारग' जुनियर नेशनेल रेसलिं चेम्पियन सागर राणा बिथांमोननि गेजेराव निउ दिल्लीनि छत्रसाल स्टेडियामनि पार्किं लटनि बाहेरायाव बुलायलायनाय जादोंमोन।
जाय बुलायलायनायजों रेसलार सागर राणा बिथाङा गिबियाव गोब्राब जोखोम जाग्रोदोंमोन उनाव देहा फाहामसालियाव जिउ खोमाहैदोंमोन। बे मार्डार केसखौ लानानैनो दिल्ली कर्टआ मोनसे वारेन्ट इस्यु खालामदोंमोन। बेनि उनावनो सुशील कुमार बिथाङा खारखुमानानै दंमोन। जोबनायाव दा दिल्ली पुलिसजों अलिम्पिक मेडेल देरहागिरि सुशील कुमार बिथाङा हमजाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।